가서 시비안 오서 더가 BJP 아이피에트나 서울에 좀 보니까 하이노 하이타고 पार्को सरकार तो खा ताऊ सोंग तुनी बगे मो पूर्व पेलानी बरनो सुकियानी बरनो ताको तुनी बगे लामो गोरा पेला ओय तुनी बगे फाइ खाइनांगो खादन ताउदे बुगोसो सों खामासिनाय सों सिटेन नासो सिटेन नय दगा सिटेन खालिया ओगो तामागा ओगो जोदे मो एरियानि ओगो मिनिस्टार बोताव खागैनो बिन एरिया बो आसाम बारिओ बिन एरिया बिन मो पुरो बेला बो आजागा तुइनि समाधान जे खारिमिया 25 বছর तांबो मुलाइदा फुजा मुलाइदा फुजाइको 25 বছর को डेभलपमेन्ट गरीबी सरकारबो ओ गरीबी परनो थिले थिमानिया मो पुरो बेला हाइ पर ए जागाबो तांग डेभलपमेन्ट खाजा आबो नासले ओइ आबो नासले तांग हेजो BJP आदि दिसोगा मेमा खबरे तुखा मेमा खबर काम खाइने ने वासुगा ताबुगो सिने आसाम मानि लामा बुरिसिरम थिने लाजा हाय थंग बुरिसिरम ने बुआ हाय ककामका सिरे रामालो आसाम मानि तांग डेभलपमेन्ट खाजा मेमा खबा ताबो एने फागे बका सुजने सेमेन्टको फ्लेट को सम्पूर्णले सेमेन्टको 5 বছর কোন খাইলিয়া তাবো 4.5 বছর ফাই বতান খাইনাय तामो खाइला हिलो कोनो खाइनिया खादन ताउदे बुगोसं आबोनो छानागो जों 75 বছর थागा देश खालिन माने चिनिति प्रसारो ताबो सारिनो दमायखो चिनिति प्रसारनि लामा मेनुटा थागा दे बाफले याग्रा फले चिनि लामा कोगमगा जों बरो सारिन मागा चिनि बरो ताबो मेलेरिया माजगै तिका हामानु यागै हाजार বছর ब्रथियो ताबो सिन बरो चिनि बुमारो बोल डेलिभरी ना गाय ताको बोंगी जागारगो बोनी एरियारगो गाड़ी थानिया जों बोंगो वाइटिं बाय इतरा बारि गावै जों बोंगो हस्पिटाल मातुको खादन दाखौदे बुंजों जों खासिना नांनाय जों सिना नांनाय सिने एडिसिएलओ स्कुल काहान गय हस्पिटाल काहान गय कारेन्ट थि मतमाया तीन थि मतमानुया तामो डेभलपमेन्ट खागेछन तामो डेभलपमेन्ट खाजा आबागने सौ बुबाग्रा चिनिति प्रसारनो जों मोथांनाय चिनिति प्रसारनो मोथांनाय जों थानजौ मा फायनाय थानजौ जदि जों फायबाय जोंबो मोथांजाया बुबाग्रा सौ नरगानो कोनो खानाया रानिरानिया रिनिरानिया कोनो नानिया एकमात्र नरगानो फानसिनि जिनिदे आनो नगेसिनि जिनिदे आनजे खायने खायनो नरगानो पुजो तंगे रानि ओ पुजोनि बिसिनिदा नंगिति प्रसारनि सिनि उनितो पाति प्रसारनि जे मानथाय सिनि जे constitutional solution सांबादिक solution जों तुबै फायनाय ओ गसि बुबाग्रा सौ आं नों थाना आपनो गक जानो दगो खाजन दाखौ